लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सौहानाय नङा। नलेज फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ जोंनि इयुन जोलै फरायसाफोर जायफ्रा दा गियान बुथुमबाय दं बिथांमोनासो बुजिगोन, बिथांमोनासो मिथिनो हागोन। दा लिटारेचार फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि खर'आ मोनहास'आ। दा भिडिअखौथ' नुबाय लोगोफोर नोंथांमोना दिनैनि दिनाव फैला जे बरगयारी बिथाङा बिक्रम दैमारी सारखौ मा खोथा बुंदों नलेज फेस्टिभेलखौ लानानै, नङा होमबा? दिनै आंबो बिथांनि फारसे फंनैसो बुंगोन, नाथायबा आङो खुनु दिन फैला जे बरगयारी बिथांनि फारसे भिडिअबो लाबोफेराखैमोन रायजोफोर, आरो बिथांखौ जोङो खुनु दिनावबो सोंखारिफेराखैमोन। नाथाय दिनै आं नैबे भिडिअआव नुनानै बिथांखौ दिनै फंनैसो खोथा मानि बुंनो सानदों बा सोंखारिनो लुबैदों रायजो राजाफोर। दिनै फैला जे बरगयारी बिथांखौ बुंनो थाङोब्ला बै बिफाङाव थाग्रा मासे मोख्रा बुन्दाजों रुजुनो हायो रायजोफोर, नङा होमबा? मोख्रा बुन्दाफ्रा गाव गावनि आदार उखैनायखौ सुफुंनो थाखाय मानि दालाय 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 बास्लायनानै बिथांमोना मानि बबेयाव आदार मोनगोन बबेयाव आदार मोना मानि अनेक मानि बास्लाय बास्लाय बिथांमोना आदार जालांबाय थायो, नङा होमबा रायजोफोर? आरो बिथांमोननि थानायनि खुनु स्थायी पारमानेन्ट न' गैया बै बास्लायग्राफोरना रायजोफोर। दा थिग दिनैनि दिनावबो फैला जे बरगयारी बिथांखौ दिनै बेजों रुजुनो हायो रायजोफोर, नंगौना नङा? दा मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जे समाव जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाव दंमोन बै समाव जोंनि बर' रायजो राजा आइ आफा मानि गेदेरनिफ्राय लानानै जोबजासिम मानि बर' रायजो राजाफ्रा अनसायोमोन, मोजां मोनोमोन। बिथांनि फेस्ला फावखौ मोजां मोनोमोन, नङा होमबा? दिनै जेब्लानाखि बिथाङा फैयै फैयै नैबे इउपिपिएल हान्जाजों गोरोबबाय बै समनिफ्रायनो बिथांखौ दिनै रावबो जोंनि बर' रायजो राजा आइ आफाया मोजां मोनला रायजोफोर। दा लोगोफोर दिनै फैला जे बरगयारी बिथाङा जे गादिनि लब थाखा फैसानि लब गैयामोनब्ला, नङा होमबा, दिनै इउपिपिएलआव हाबनांगौनि दरखारानो गैयामोन। बबेबा सोरजोंबा थानानै केम्पिं खालामनांगौनि दरखारानो गैयामोन, नङा होमब्ला? दिनै बिथाङा बर'नि सावथुन मुलुगाव थानानैनो बर' रायजो राजाफोरखौ सिबिनो हायोमोन, बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायोमोन, नङा होमबा रायजोफोर? दिनै बिथाङा दिनै थाखा फैसानि लब गादिनि लबखायसो दिनैहाय बै जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय दिनै एंगारनानै खामानि मावनो गोनां जादों, नङा होमबा रायजोफोर? दा दिनै मा जाखो? बिथाङा बै समाव थाखा फैसा खामायदोंमोन, नाम खामायदोंमोन, दिनै मा जाखो? दिनै नोंथाङाथ' फ्लप जाबाय। दिनै नोंथांनि फिल्मफोरखौथ' दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा बांद्राय नायला, नङा होमबा? फल' खालामला। दिनै बिथाङा प्रमद बर' बिथांजों जुदि बायजायामोनब्ला, नङा होमब्ला, दिनै नोंथांखौ मोजां मोनगौमोन, नोंथांखौ बर' रायजो राजाफ्रा अनसायबाय थागौमोन। फैला जे बरगयारी नोंथांना भेलिडिटिया अनसायजानायनि भेलिडिटिया जोब्बाय बेयावनो आरो। दा नोंथाङा दिनै पलिटिकेलनि गाज्रि बारहावाखौ लानानै अनेक बायदिसिना नङै नङैखौनो रोनावो, नङा होमबा? नोंथांखौ दिनै सोर मोजां मोननो? सिदा खोथा फैला जे बरगयारी नोंथाङा गाज्रि मोननानै लाब गैया। जोंना सिदा सिदा एकदम थारलानि फिसा गालासो। दिनै नोंथांखौ रावबो फाग्ला मोजां मोनला फैला जे बरगयारी। जोंनि दोलोआथ' नोंथांखौ दिनै मोजां मोनलाब्रा, आरो नोंथांनि फिल्मफोरखौनो नायला। आरो आंनि फेमिलिखौथ' आङो नोंथांनि फिल्मखौ नायहोखाया। आरो आंनि फेमिलिनि गेजेराव सोरबा सासेया जुदि नोंथांनि फिल्मखौ नायोब्ला बेखौ खोनायोबा आं मबाइल थबाइल मानि बन्द' खालामनानै होखायो आङो। फेस्टिभेलनि खोथा लोगोफोर, नङा होमबा? बिथांमोना दिनैहाय फेस्टिभेल खुंनानै बा नलेज फेस्टिभेल खुंनानै सोर साबसे बर' लाइमोनफोरनि मानि लाइफखौ दानो हाखो, नङा होमबा रायजोफोर? दिनै सोर साबसे बर' लाइमोनफोरनो नलेज जगायनानै होनो हाखो बिथांमोनखौ आं दिनै बेखौसो सोंगोन। दिनै नोंथांमोना सार्भे बानायनानै खिन्थादो फैला जे बरगयारी नोंथांमोना जुदि नलेज फेस्टिभेल खुंनानै जुदि मोजां नलेज मोजां गियानि गुनि जाजोब्बायमोनब्ला दिनै मानो नोंथांमोना बिटिसिखौनो फाननो नागिरखो? बेनो जाहैबाय नलेज फेस्टिभेल। होमबा नलेज फेस्टिभेल खुंनायनि गियाना मा जाखो नोंथांमोना? दिनै नोंथांमोना नलेज फेस्टिभेल खुङै खुङै जेनेबा नोंथांमोना बै बिटिसिखौ फाननाय बा बिटिसिखौ मालायनो हरनाय बा बिटिसिनि पावारफोरखौ मालायनो हरनाय बेफोरबायदि नलेजखौसो नोंथांमोना होदों, नङा होमबा? आरो नोंथांमोना जोंनि बर' लाइमोनफोरनो मा नलेज होबावदों? नोंथांमोना जोंनि बर' लाइमोनफोरनो नलेज होदों बे बिपिएफनिलै बे इउपिपिएलनोलै बेफोरबायदि मोनसा मोनसि खालामनाय नलेजसो होदों। आरो माथो मोजां नलेज होदों नोंथांमोनालाय? आरो दिनैनि दिनाव नलेज फेस्टिभेल खुंनानै
गोबां जेनेबा बर' लाइमोनफ्रा जुदि गावनि लाइफखौ जुदि दानानै लानो हायोब्ला नलेज फेस्टिभेल खालामबाय थादो नोंथांमोना बोसोरै बोसोर बा 2 मास 3 मासनि फर खालामबाय थादो माने गुनि गियानि जाजोबथोंसै आरो मा जोंनि बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोननि नलेज फेस्टिभेलाव थाङै थाङै आरो जोब्बाय नङा होमबा दिनै नोंथांमोननि गुबै टारगेटआनो जाहैबाय माबा मोनसे फेस्टिभेल खुंनानै मा रोखोम थाखा मारिनो हागोन दिनै बेसो नोंथांमोना टारगेटआ फैला जे बरगयारी दिनै नोंथांमोना दुरान काप खुंदों दुरान कापाव दिनै खौथि खौथि थाखा बाहायदों बिटिसिनि खौथि खौथि थाखा बाहायदों बर' रायजो राजाफोरनिफ्राय खौथि खौथि थाखा संख्ल'नानै लांदोंना लाङाखै बेनो जाहैबाय नोंथांमोननि गियाना दिनै दुरान काप खुंनायनि गेजेरजों सोर साबसे जोंनि बर' लाइमोनफ्रा बेयाव गाव गावनि लाइफखौ दानानै लानो हाखो बेखौसो सिन्था खालामनांगोन नङा होमबा जोङो लोगोफोर बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला दिनैनि दिनाव बै नलेज फेस्टिभेलाव जोङो माने गियानफोरखौ बायनानै लायबानो मोनो दा सोरबाफोर जुदि नलेज खम जादोंबा गियान गैयाब्ला बिथांमोननि नलेज फेस्टिभेल खुंनायाव माने बायनानै लाय गियानफोरखौ मोनगोन नङा होमबा रायजोफोर आरो माथो बुंबावनो बिथांमोनखौलाय आरो दिनै बिथांमोना दुरान कापखौ लानानै बिराद गोरा जायो खिन्थु बेयाव जोंहा खौथि खौथि थाखा लस खौथि खौथि थाखा रायजो राजानिफ्राय अनेक खहा दं रायजोफोर नंगौना नङा आरो बिथांमोना जोंनि हाग्रामा सारनि माखासे माने फेस्टिभेल खुंनायफोरखौ दिनैहाय गोबां बायदिसिना बुङो नाथाय जोंना जायनाखि हाग्रामा महिलारि सारा जे फेस्टिभेलफोरखौ खुंदों बै जाहैबाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थुलुंगा होनाय मोनसे फेस्टिभेल जाहाथे जों बादायलायनो हायो बेफोरबायदि मोनसे फेस्टिभेल